무사등 아니 마지를 몰라 시시 가다 멀리니 않고 미태는 그 자는 나서 베네서 미태는 그 자는 나 그단 무슨 어필 빨리 무거 수이 미태 고모 사이나 마하 무거 수이 미태 고모 사이야 아래 아여 능날 마 부지니 브라 비 트렌딩 미태 걸 골라 비풀 빨리 고서 모여 담가이나 빅미 골라 비풀 빨리 해서 무사는 무상 사이나 이 뭐라세 고로가 그날 가이 비마 고서 프레는 비등나 아이 그 모습이마 마님이 입에 타당 옷을 나쁘고 라이나는 후빌라이 삐파글라로 무슨 타당 아이고 마디나 미샤크시 짱코 그단 버섯니 고세 용산아이고 나는 비풀 빨리 칼람난구 가스 담을래 가스 담은 마음에 가슴은 아이 그 수고 밑에 잡는 비린 묘하이 오토고텔 라나는 비풀 빨리 밑에 잡아 고토프라마 살랑난가오 그단 베스라우 콘시롱 자나이코 가시다멘 오하이아네 그단 베스라우 콘시롱 자나이코 가시다멘 오하이아그이 오하이 비소만 오하이아데이만 오하이아네이만 그단 베스라우 콘시롱 자나이코 가시다멘 아유, 파리! 능부 미래가 살다 해놨으네? 아르마레니스 살다 해라비는 이래그 그단 베스라우 곤치롱산나야 제불사야 제불사야 와이마다이만 그단 베스라우 곤치롱산나야 가수사야 너희, 파리그 묘할래 마 불차고 밑에 살아봐이 그 묘할래 불차고서 큰아빠 마당라이 또세 뻘친서이 봐봐 나도 사승 보랄라 히냐네 마리 크나 강라이 까시러브 이모그라사 이모로 아니야 고로가 흐즈바이 비시나오 살라호니 아이 내 말이 예레버리 아이치 등시오르버리 고소난 타라스비라이 능하 비쿠루 따스비 댕루루미 댕네 마라이 생나니야 바리바리 지카랭문 집에나 아유 하바 너 타고 와래 아무다이 고문하이 문치바이나 산자다 문치바이 능사이고 이 개발에 술이 들어가는 자네 놀라리 싸래 놀라 시간도 호라가네 차이가네 친구니비 아유 맞아보나고 원래 미군 사능하네 마비군은 산사 사면 집에나 쓰나 아야비 계산사봐야 아이비르그 사내고 이 개발에서 이발레베 술이 들어가는 납시대 이 개가단 납사사봐야 정말 봐봐봐 또 핑팡 카람가사봐야 마비 계속 라시랑 봐야해 아유 하밥 비사 마늘라지 난공네 베비 마야 머산나이케 아야 노토르고 하이 타경리 루머시 마늘랑나고 말라이 그자 무엇으로 곤치롱자나이 굴라이 아우 안네 그단 베스라우 곤치롱자나이 고가시다면 농아한바 아우 몰라 그단 베스라우 곤치롱자나이 고가시다면 마스파게 말이 자석그 피자 타라바야 마비슬라이 이 앙가자자 치키치크 랑을 투야반 사바야이 앙블레 치킨 하카다라 아이 후사 아유 누는 가라그야르응 나이 누둠이 대단 베스라우 곤치롱자나이 고가시다면 아이 토로 하이 라스타베 넣고 파마치분 시가 오지 라스시 사람과 해는 흡사즈고 레가 nempa 마사사크 마비기 시루올렁 내는 버리 스피디 그르네 이 비사 마늘라시 난고 라지바 가지 그마예네 예 싸네 농라네 싸네 농라 미태고는 그거서 남친하신 그마 뭐나 안도한 배는 가다등만 미태고 구분 그 단남 끝났네 아무리 카르베 용통 배야 용통 미태고를 담배 타이나는 서라
मोनथारथोंसैलाय बिसोरो मोनथारथोंसै गगा मोनजोबथारनानै एखेबारे जौनि निसाफ्रा खारजोबबासो थिग जासिगोन बिसोरो आयौ सना लोखि डार्लिं मानो बेफोरबायदि साननांगौ दे हो जाबाय मिथिबायना फुजा इसिबां लोंनाङा निउ इयार होननानै लोगो ओइ जाबाय दे लोगो थौदो बेयाव थाबाय थानो हानाय नङा न'बो आंबो दंना दा सिखावफ्रा हाबलाजोबथारगोन आयै ब्लंसो थांग्रोबावबाय आयौ बाला राकेट 100% डिग्री सेलसियास मोनहैलायनो जोंबाय आंना दाबायदियाव आंनि खाथियाव रागा जोंनो सोरबा गसंफैनांगौबा एखेबारे रानख्रेबजोबनाय बायदि नाग्रो रानख्रेबजोबनाय बियो मिथिबायना राजाफोर नुहुराखैसो ओरैबायदि बिदुं ओंखारनानै दं आंना रागायानो आयौ हे जेब्लानिफ्राय पुलिस मावदों गैयाबा सानसेथार साख्रिखौनो गारनानै पुलिस साख्रिखौ गारनानै रिल्स बानायबाय थाग्रा जानांसिगोन खोमा औहाय दे बिदिनो जानांसिगोन माथो रिल्स बानायग्राफ्राबो जोंनिफ्रायसो बांसिन बिराद खामायथारोनो माहाय थांनो नागिरदों लाखि बाइकफ्रा मा बेंथालाबायनाय बेंथायाखैहाय जोङो मिथिबायना सेंग्रा मदद जाहैला जोङो एखेबारे डिउटिसो होगासिनो गुसु गुलाबाबो आयै आंनाथ' मायाबा थनथ्र' जाजोब्बाय गुसुनानै आयै मासे गुसुथाय बारनि रुपा बैथाला नोंनाथ' माबा उल्था बुल्थाल' सानो माया थनथ्र' नांगौ जाखो बिगुरफ्रा थनथ्र' जाजोब्बाय आंना समाय लेथ्रा सानग्रा बियो हाय सिख्ला माबायदि खिथु गाखोलायनो मानो उथुलायनो बेलाय जुथा गेसावबो बेफोरबायदि मोनामा खोमा जेरै जौ लोंनानै फैदों आयै गोजाननिफ्राय मोनामखावजोब्बाय लावथि बुरैया आंना बिसोरखौ निउ इयार बेफोरबायदि जौ लोंबानो होनायखौ जौ लोंनानै जोंखौ दिगदार खालामग्राखौ बुख्रेजोबना हरथारनां हिनजावाबो हौवाबाबो आयौ बाराबे लावथियाव गिलिर थाखाखै थनाखौ जानाय नङा आंना दायो मोजाङैनो बुंदो मानो हेलमेट गानाखै नोंसोर सानैया हो मानो हेलमेट गानाखै आरो माने मोनामफुंलायना सानैबो एसे होबावनो गोसोमोन आं खनसेल' फुना दोनबावबायसो मिथिबायना बिसोरखौ साला सैमाफोर नोंसोरनि थाखायनो जोंहा निउ इयारबो मोजाङै मोनजाया जोंहा डिउटि होयैनो सेस जाजोब्बाय आरो नोंसोर उल्था पुल्था खामानि मावो जोंहा बदनामखौ मोनो नोंसोर एक्सिडेन्ट जाबाथ' जोंहासो दाय मोनजोब्बाय ओमफ्राय मा खिनांनायनि नोंसोर एफा गुसु उलायाव मास्कबो गानाखै हेलमेटबो गानाखै नोंसोर हा मेनानो साननायानो गैया नामा नोंसोरनाव है फाग्लि दे मानो रायलायनाय खुगाखौ खरसा खालामबाय थादों नोङो हो बेयो सैमा फाग्ला फाग्लिफोरखौ रायस्लायस्लाय बैयाव बोरमा मासे खानानै दोननानै बोरमाखौ बखिबाय थानायजों एखेखा थैबाल' पुलिस बिफानखौ दाय होनो फैग्रा नोंसोरो हो थैबाल' पुलिस बिफानखौ दाय होनो फैग्रा साला एक्सिडेन्ट जाबाल' गावसिनि सेफ्टिखौथ' गावसोर नायखाया बुम एसेबां हरनांगौ ना मायाव थांनायमोन नोंसोर सानैया आयौ आदा जोङो माबा निउ इयारनि पार्टि जानानै लेट जाबोदोंहाय आदा जालायथारदोंना आदा जालायथारदों हो नङाबा सेंग्रा बुग्लावसो होननानै खानांगौमोन नोंसोरो हो दाना हमजानायखाय आदा जालायथारदों गोदै होनलायथारदों गुनजेर दा गोजौथारहाय बे सिख्लानि रावाव मिथिबायना मानो होनोबा आंबो सासे सिख्ला नैबे रुपायाबो मिथिबायना सिख्लाफ्रा बिदिनो बुरखायखायो खैफोदनि समाव ओंखायनो सिख्लाफोरनि रावाव दा गोजौथार गुनजेर दा गोजौथार मिथिबायना आरो जोंहाखौ पिकनिक बेदर जाहैनांगौ बिसोरनिफ्राय गोख्रैनो 1000 थाखा लाखि माखौ मेगनखौ नायबाय थाखा 1000 थाखा गोख्रै होनानै गोख्रै ओंखारलां आबौ मानि 1000 थाखा मोनथियै बायदि नाटक खालामबाय थादों फाइन नोंसोर रुलब्रक खालामबाय नालाय फाइनखौ होखानांगोनखाना जोंनाव फैसा गैयामोनहाय इसिबां बुरजा जोंनाव माबाल' दङ 600 रांल' ओमफ्राय अनलाइन होबा जागोन ना जाया जायो अनलाइन हरनो मोनथारा जोङो अफलाइनखौनो होलांनांगोन मिथिबायना जोंना अनलाइनाव सार्भारा डाउन जानानै दङ हरखाय ओंखायनो जोंनो 600 रांखौनो होनानैबाबो थांनांगोन नोंसोरो बाखिखौ जोङो फाइन बागेराखौ एसे खम खालामनानै दाननानै दोनगोन दे नै होमबालाय लादो आयौ बाला 600 मोनबायहाय बेजोंनो अमा बेदर बायनानै बेदर देहाफोरखौ गरम खालामहैनांसिगोन माबानै रुफा आखाया आंना नै माबा गिदा जालागासिनो दाउखा ओमफ्राय जाबायहाय बांद्राय डिउटि जानाय नंलाहाय आंनाबो नै बिसोरखौ बासोमोन आरो बुनाया माबा सिनस्रियानो बोरैबा गिदासो साबायहाय हारायानो आं जोखा खालामनानै सिदा खालामना होनो नामा नांगौ गुनजेर नोंनो आयौ बेबि सना डार्लिं आयौ माखौ गिदों नोंलाय गथ'फोर गैयाथ' उन्दैफोर गैया हस्टेलाव मालाय निउ इयारनि गलांजोबदोंना मालाय बिस्रा न'आव भेकेसन थांदों जोंहा बे क्लास गिदिरावल' थालांदोंना जोङो मानो जिंगासिनो नांगौ जाखो दे जोंनाव वार्डेना मालाय न' मोनलायगासिनो ओंखायनो जोंबो बाहेरायाव ओंखारबोदों मानो जाय
लानो मोननाय होननानै मिथिबाबो ओमफ्राय मानो लानो मोना जानांगौ जाखो मबाइलखौ जोङो लाखुमायो आरो हस्टेलाव ओइ फारि दाबो जेराव माबार थाम्फै अरसोथारबायहाय आंखौ दा जोंना पुर्निमायाबो खावब्ला ओंखारफैलायगोन मिथिबायना अखाफोरा जेरै माबानानै एखे जोमै सिंनिफ्राय खावब्ला ओंखारबोयो बेफोरबायदिनो थौल' ओंखारबोलायगोनहाय बे पुर्निमाया दा रहाय फारि नाय जाथारनोसै औ है माहाय दोननांगौ जाखो दे जोंहा मबाइलखौ चार्ज खमायो बाल ओमफ्राय जोङो औ मबाइलखौ जोङो माबायाव दोनो बाल बे स्टेफ्रि सिंनि पेकेट सिङाव दोनो बाल औ ओमफ्राय जोङो माबायो फैसा लानो मोना नालाय जोंना हस्टेलाव खमनानै मोनो नालाय ओमफ्राय जोङो बेखौ फैसाफोरखौ जोङो माबायाव साबोन बक्स खल्टा सिङाव सोनानै लाबोयो बाल न'निफ्राय है माखौ इसिबां माबाथारो दे नों जेबो टेनसन जानाङा दे अनफु अनला सारखावनो गियो नामा नोंलाय बे अनफु अनला सारालाय बिदिनोखासै आरो औ माखौ नोंखौ बारख्रेबलायनानै बारदेंलायलायनानै रायलायबाय थाखो बाल बाबायसो आङो बे दंफाङावथ' दहाय गानलायासो नुजोबथारदोंमोन आं सानाव फाग्लियाव दा गाननो मानलाजोबोबा मा जानांगौ बियो बेबि आयु खुदुं खुदायलायथारदों थेंकिउ थेंकिउल' होनाबालाय माथो खालामनो आरो आं लाजिहाय मा खुदुं हरफिननो आंनि लोगो दङ खाथियाव आयै फाग्लि आं बाथारबाय दे नोंखौ नुनो मा पुर्निमाया मोनफैगोनहाय मोनफैबा जारला जाथारगोन ओरैनो गथ'फोर थायोबा हासुनो होननासो फैदों जों इसिबां गोबाव हासुनो हायाना ओइ फाग्लि दाबो जाया नामा ओइ फाग्लि अननानै प्लिज ना 10 मिनिटल'थारसै 10 मिनिटबानो जाथारसिगोन दे मासो सोर गुदुं गादां रायलायबाय थादों बाल बिथिंलाय नायथारसै आं बालनि मबाइलखौबो मोजाङै थुनो हाथारा ओमफ्राय ब्रुं ब्रुं रायलायनाय खोनागासिनो माबा फाग्लि खुलुमाखै हनै बबेथिं नंगौथ' माथो आंलाय बिसोरनो रायलायनाय खोनाथारदोंमोन माथो रावबो गैया ना आंहासो निउ इयारनि न'आव थांनो मोनै जों खर'आव बोरै जालांबाय मबाइल नायै है बानि थांनानै दुमफ्ला उन्दुनानै कम्बलखौनो जोमनानै थांसै आं बेखौनो रुमावसो नागिरगासिनो ओमफ्राय फन हरदोंमोन ओमफ्राय फनालाय बोरै नोंनालाय माबाहाय लावजि सासे दानि गारबोदों आङो फनखौलाय बेसे थुबाय थानो मालाय दोन्दो उदै गेन्दा जालायनाय पिकनिक जादोंहाय ओमफ्राय जोंहासो गैया बेनोथ' आब' बिबारि ओमफ्राय जोंहाबो भिडिअ बानायनो हागौमोनहाय पिकनिक मोनजानायमोनब्ला खाफालानो मन्दिरनिसो जालांबाय जोंना मिथिबायना अमा मन्दिरनिसो जालांबाय बोरै बेफोरबायदि जाखोथाय न'आनो रुम भारा गोदान सोलायनायानो जोंना गरायफबजानायसो खोमाहाय जेब्लानिफ्राय जोङो नैबाव थाफैदों एकदम खालि बेग जाथारो औ बेखौनो सानदों ओमफ्राय एखेबारे इउटुबावबो भिडिअआनो फैथाराहाय ओंखायनो आङो टेनसनसो जालायलांबाय आब' बिबारि नों गाज्रि मोनाबा आं मोनसे आइडिया होनोमोनहाय माबा बै लंथं मुगा जुग मेथाइया बिराद ट्रेन्डिंआव जानानै दंथारोहाय ओमफ्राय नोंबो माबानानै बेखौनो भिडिअ खालामदो खोमाहाय एसे गुसुं गाननानै होमबानो भिउ फैसा खारगोन खोमा मिथिबायना खनसे फैबानो फैबाय थायोनो माथो इउटुबालाय दे होमबालाय सानग्रोदो आंनाव माबा दंमोनहाय 100 थाखा दंमोन बेजोंनो जोंहा अमा फवासे लानानै जानोसै खोमाहाय गोदान बोसोरनि आयु थेंकिउहाय लावि आं बिराद जानो लुबैखाना दंमोनहाय फैसाबो गैजोबा बालनि दे नोंनो लायदो दे आं मालाबा जाहोसिगोन दे मैया मैथा फिथाइ लाबोदोंमोन आङो मैया बेखौ सायनानै दोनलाय मैथाजों जानो जोंहा जागोन दे सायनानै दोनगासिनो आङो आयु बाला लासिंसो मोनलायलांबाय आङो मालायफोराव फैसा बिहरफिननोबो बे आदै मादैनावलाय माबोरै बिफिननो दे बिसोरबा दा माबायदि अबस्थायाव दङ भिडिअ एक्सटेन्ड जानानै
फैसा हरदोबा निउयारनि पार्टि जानो एसे बेदर जानो लुबैदों बे नोम्फा जाग्रानाव मानो बिनानै जाहैया नोंसोरो हो बिमाखौसो केस होनफैगासिनो सिगाङाव बिमानि खोथा खोनासङोमोन नोंसोरो फैसा थानो टाइमावबा दाबाबा बिमाजों सिथाब ना आथायानो जाला माथो बेग्लावफोर बायदि बास्थाबनो नागिरग्रासो जाबाय माथो आइलै एसे हरनोब्रा जोंनो जों निउयार बेदर जानो लुबैथारदों औ आयै मोनजाथाराखै माबा आफायाबो माहाय थांखोथाय निउयारावनो माहाय थांनो बै दाउज्रोमजों दंहैलायो बियो दाउज्रोमजों नोंसोरखौ सिगाङावनो नोजोर होनो जिंगादोंमोन आं मोनसेबो खामानि मोजाङै मावनो रोङा दाथिया गोजा आरो बेरगा नोंखौथ' आं सिगाङावनो फैसाखौ जमायनानै लानो सिखादोंमोन सिख्लाफोरनि सिगांल' सिख्लाफोरनाव गारनानै होग्रा नोङो दाना मोनबाय ओमफ्राय नोंसोरलाय बिबाय ओरै जानायनि बिबायनायालाय मोनाखै नामा है आइ मानो लाजि फोनांबाय थायो बाल बाथारदों थांलाहाय आं गाबोननिफ्राय मा जायो जालांजोबथारथों मा जायो जालांजोबथारथों सिगांनो होनखादोंमोन आङो बेयो राजकुमारखौ कन्ट्राक्टर बयफ्रेन्डखौ मोजाङै फोथायनानै ला होनबाय गैया बेखौबो लाया गोदाव सोराव दाहालागै कन्ट्राक्टर बयफ्रेन्डजों हाबा जायोमोनब्ला बा माबा मोनसे जायोमोनब्ला हनै थाखानि सायाव उन्दुनो मोनसिगौमोन नोङो आरो हाबा जायामोनब्लाबो हनै थाखानि सायाव जिरायनो मोनसिगौमोन नोङो गोदाव सोराव बिमानि खोथा लाया नोङो गोसोआनो मा ओमफ्राय बोरै माबानि दै मा गोसोथोलायनांगौ नामा हो माथो हनै मेरला सिख्लाफ्रानो मेरला बोरैबा माथो जेबो फैसाफोरल' बख'यो दाना गोसोथोलायाबाबो नोंहासो गैया गोबोरखि दंजोबो खर'आवनो आरो गोख्रैनो बुंदों आं मिथिबायना माबा बैयाव आरो सासे नायनानै दोनबावदां नोजोर होनानै बेजों लाइन लानो नाङा ओमफ्राय मा ओंख्रि दिनै गैया जेबो ओंख्रि गैया मुला बिबारजों दाउदैल' बिदिल' ओमफ्राय दालिसो बेखौनो जायोबा जा जायाबा था आयौ बाला मासे दुखुथिया जिउ जानांगौहाय दुखुथिया जिउल' साननैसोबा थानो थाखायबो न'बो गैयैसो जानांसिगोन मिथिबायना जुदि नोंफाया बै सिख्लाखौ हाबा खालामना होबा आरो खोथायानो गैबावला जोंथ' बेखौ जानो होखाथाराना जानो होयैखायसो जागासिनो